फैसा थाखानि जेबो प्रब्लेम गैया लोगोफोर आं इउटुबनि फैसाजों फाइनालि बाइक लानो सानबाय आरोना मा बाइकआथ' नैबेनोमोनलै माबायदि जागोनथाय माने फसायनायाथ' ओरैबायदि फसायखाबाय माने कालार आरोना नै दादा फैसा लाथ'लाय माने एसे नै लोगोफोर फाइनालि लाबाय आरोना ओरैबायदि बरिया गुफुर कालारनि लाबाय आं हेलमेटआ नै फ्रियाव मोनखाबाय माने हेल' गाइस दा माने हटेलनिफ्राय ओंखाम जाना फैदों दासो ओमफ्राय दा ओरै गारि नायनो नागिरदों आरोना आङो इउटुबनि फैसा बख'नानै ओरैजाय नैबे शरुमाव हाबनो नागिरदों ओरै ब्रादारमोन सानै दं माने नायनोसै सिङाव बोरै जायो ब्रादार सिमाव रुक' दा जोङो हटेलनिफ्राय ओंखाम जाना फैखांनानै आंनि बाइक नायनो नागिरदों दा औ माने मा बाइक लानाय जायो बेखौ नोंथांमोननो उनाव देखायलांसै नोंथांमोना हायोबा जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना माने दा आं फाइनालि माने दिनैसो फार्स्ट टाइम आरो बे गोजौआव नायदो नोंथांमोना मा बाइक दं दे मिथिलाय गाखोनाय मोनगोन नामा मोनगोन दे गाखोनाय लागोन ना लाया अबाव नायलाय देनजार समायखायलै माथो समायना ओइ लिमोनलाथार बेयो टाइल्सआ मोजां दा समायखाबाय बाइक गारियाल' माने लादो बरनदो ओमफ्राय फैसा उधार खुफैना होखादो दासो जादों समायाखैलै मानसि खिन्थु खानायफ्रा नायलाय समायदों दा जेनेबा नोंथाङा लामारगोन ना लामारा दिनै फाइनाल गारिखौ नायदों र' नायदोंसो लामारगोन ना लामारा ओमफ्राय लानांगौ बायदि लागोन बायदि ओमफ्राय गारिखौ जेबो एक्सपिरियेन्स मोनखायासै आंथ' बोरै जाखो मोजांलाय मोजां गारिलाय R115 ने ना R15 होनो बेखौ R15 V4 आच्छा Intensity White बिदिसो ने बेखौ बोरै अन खालामनो सानदों आंथ' रोङा ना सालायनो बेयो अनखा बुस्थुआ बै माबाया देखायफैयाखै र' देखायाखै डिसप्लेया गाज्रि बेखौ लाना लागायानो गाज्रि नङा दहाय देखायदों बे देखायदों गाज्रि खालामदोंब्रा गारिफ्रालाय हेभि रिंखौ माबायदि लागायदों कालारफ्रा खाट्रा नुखादों डिजाइनफ्राथ' खाट्रा नै R15 देन्जार ओमफ्राय स्कुटिफोर दं मा नामथाय आंबो जेबो बारा मोजां मिथिजोबालै नों माखौ लागोन दे खिथा आङो माखौ लागोन आं लाया नोंनि लानायखौसो नायनो फैदों बेयो गारि लानो फैदों नै माखौ लागोनथाय बुंनो हाया नैबे साबसिन जाबाय गारिया मा गारि बिबा मिथिलायना जेबो बाइकनि नाम मिथिया आङो नायलागाबार जोंना सापागुरिनि मेन हाइवे आरो नैबे अट' फैनायनि खिथुआ माने ओरैजाय गुवाहाटि बागेरा थाङो ओमफ्राय ओरैजायनो गोबां दिल्ली मुम्बाइ आरि मोनहैग्रा आरोना ओमफ्राय गारिफ्रा ओरैबायदि बरिया मा नामथाय नामखौ जेबो मिथिया आं दासिमबो मा लिरखाथाय गावसो मिथिगौ साइन होनांगौ नामा आदा लोगोफोर आं इउटुबनि फैसाजों फाइनालि बाइक लानो सानबाय आरोना मा बाइक लानो बेखौ सुइस जाथ'वाखै दाबो बाइक बारा गैथ' आरोना स्टकआव माने नायदो ओरैजाय माने R15 गोजा ओमफ्राय मा बाइक नोंथांथ' बारा मिथियानो माने नैबेयाव फैसाया गासै 1,40,000 दं ओमफ्राय नैखौ सुइस खालामदों माबोरै जागोनथाय बुंनो हाया ओमफ्राय ओरैजा सासे ब्रादार फैदों बे ब्रादारा माने माखासे हेल्प खालामफादों आंथ' माखासेयाव लेखा लिरनो रोङा नालाय ना मा होनो ब्रादार लेखा फरायाबा गोदो फराय होमबा नोङो गोदो फरायनोसै फरायासै आंबो बेनि थाखाय ओरै माखासे सेंग्राफोर लाबोफादों माने बिसोर एसे बिमा बिफानिफ्राय लुथिनि गोजा नालाय मिथिखागोन माबायदि बाइकआ मोजां जागोन ओमफ्राय नैबेथ' एसे देन्जार साख्रिया बाइकआथ' नैबेनोमोनलै माबायदि जागोनथाय माने फसायनायाथ' ओरैबायदि फसायखाबाय ओमफ्राय नै कालार आरोना नै दादा फैसा लाथ'लाय माने एसे देखायनो ओरैबायदि नै स्टार ओमफ्राय होलायनि र' ओरै नै नुजायाखै दे बेखौ बानायगोन आरोना माने नै लोगो फाइनालि लाबाय आरोना ओरैबायदि बरिया गुफुर कालारनि लाबाय आं हेलमेटआ नै फ्रियाव मोनखाबाय माने इउटुबनि फैसाजों दे नोंथांमोननि अननाय आरो सापर्ट खालामनायावसो बेफोरो माने 1,45,000 बख'बाय आं दिनै फाइनालि इउटुबनिफ्राय ना मा होनो ब्रादार बिथाङा नोगोद सापर्ट होफादों माने आं दिनै इउटुबनिफ्राय 1,40,000 बख'बाय आरोना बे बिथांमोननि सापर्ट अननाय आरो सिबिनायावसो आरोना ने ओमफ्राय थाबैनो 1,60,000 जानो गोनां दं थाबैनो खालामदो ना मा होनो थाबैनो खालामनो होदो नै बाइक गंसे लाबाय एबार ना मा लानो JCB लानो ना मा लानो खोन्थादोल' आरोना माने फाइनालि लामारबाय ओमफ्राय नैबे ब्रादारा सालायसिगोन गोदानखाय न' सालायलायनो सालायलायदो फंबाय सालायग्रोगोन र' फंबाय सालायग्रोगोन सोर सालायगोन नों आच्छा मोजां सालायबानो जाबाय दै ओरैबायदि राइडार जानोसै आं लोगोफोर माने एबारनिफ्राय मोजां खारग्रा जानोसै ओरैबायदि GoPro लालायनानै ओरैबायदि गंसे लाखाबाय नालाय फाइनालि नैबे ब्रादारमोननि शरुमाव माने यामाहानि नै सापागुरिनिफ्राय फैयोबा ओरै रड मिल थांगासिनो नुगोन आरोना नैबे यामा शरुमाव ओमफ्राय फ्लाइअभार गोदान बेनो बाय
नै जा बागिया माने ब्रादारा सालायग्रोलायगारना गोदानखौ माबायदि माने ओरैबायदि बेलाय ओमफ्राय जोंनाबो बङाइगाव टाउना ओरैबायदि गिदिर जानानै जागासिनो आरो ब्रादारा माने सापस खालामबाय बुहुद माने आंथ' बारा एक्सपिरियेन्स नालाय गारि बायनाय बारनांगौ आबै जों बारगोन औ दा बे ओइजोंसो लांनांसिगोन बेफोरजों ओइ जों बेफोरजों थांनांसिगोन नोंसोरो बिदि बारनोसै दा जोङो बारा थांसिगोन आरोना ओरै माने ओरैजाय थांग्रा लामा दं बिदिनो बरिया ओइ सिंखौ खाट्रा नुखायो सिंनिखौ खाट्रा नुखायो बेखौ औ ससमासो गानबावगोन नायलाय एक्टर नुनायानो एक्टर खारोना नै माबा खालामबाय वाइल माबा खालामो माने सालायनाय होनाय ना चलो बिसोरो ओरैनो फैगोन र' बेखौनो आंनि सानलायदों आं गारिखौनो टप मडेलसो टप मडेलसो ना बेखौनो आंनि सानलायदों आं गारिखौनो गोरोबलाय हा सिलभार कालार ना फसायाखै मा होनदों सिलभार कालार ना फसायाखै सिलभार कालार गैया बोरैसो दा फैया माथो ओरैनो फैगोन आं आजिखालि जोंनि बङाइगाव टाउनाव ओरैबायदि गिदिर जाबाय दानिया आरो फ्लाइअभारा ओरैबायदि जाबाय ना गुवाहाटि सेकेन्डखासो बङाइगावआ ओरैबायदि समायना आरो लेथ्रा नङा ओइ आंनि गारिया सफैबाय ओइलाय ओहो मोजा दा गारिया मोजा बायदि गारिया सिखाबा बायदि होदों ब्र' सिखाबाथ' होखायो बरिया होखायो दा औ ओमफ्राय नों गाखोनो आंनि गारि गोदानाव गाखोलायनोसै आइदै एखायनो नांलाया दे आइदिखा नैबेखौ थालला एव फोनांना बारा अके बायलाबायनाय नुदों आं भिडिअ नायलाय दे बेनोलाय दे फैदो दे जों थांनोसै माने बानायलांदोंब्रा औ ब्रा लाखादों अके माने लोगोफोर गारि गोदानाव गाखोलायबाय आरोना ओरैबायदि मोजां गारिया ओरैबायदि मोजालै गारिया आयौ बरिया गोदानखायसो जाखो ना माखो बुंनो हाला आरोना ओरैबायदि मोजाखाय हाद्रायाबो मोजालै ना ब्र माबायदि मोनो गारि गोदानखौ एकदम 100+ सालायनानै स्मुथ मोनदों दा एकदम हेभि आं राइडार जानोसैलै ब्र जादों गोप्र मोनसे लालायनानै जागोन गैया हागोन हाया हायोना हायो नै एकदम ब्र सालायना मोजां मोननो नागिरदों ओमफ्राय दा जोङो हलि दाव हाबैसै एसे थाबनो पार्टि होनोसै नामा जाखायो दा जासिबा पार्टि बिदानिफ्राय ओरैबायदि जों गासै 7 जादोंमोन आरोना स्कुटिया सासे हारसिं सालायबाय ओमफ्राय बिफोर सालायनाया हारसिं सालायबाय लोगोफोरा माने आदा सासेया सानै माने हलि दाव हाबलासै थ'दो हाबदो सिङावसोलै अके चलो दा नोंथाङाथ' आंनाव पार्टि बिबाय हलिनि दाबायाव गारि गोदाननि मा जागोन होनदों कंग्रेचुलेसन्स थेंक इउ स' माच नोंनो पार्टि बिबाय नोंसोरलाय मा कंग्रेचुलेसन होननांगौ मा होनबावनो दालाय आंलाय मा होनबावनो दालाय नायलाय रायलायनाय स्टाइलाथ' ओरैबायदि ओमफ्राय कंग्रेचुलेसन होनबावला आंखौ गारि गोदाननि कंग्रेचुलेसन होनबावला औ कंग्रेचुलेसन दासो अके चलो ओरै हाबबाय आरोना फाइनालि साबसिन जास्लायस्लाबो दादि मालिकानो बिराद मोजां मोनसिगोन बाहेरायाव साबसिन जागौमोन ना बेबायदि नै मालिका एकदम खाट्रा जायगायाव लोगोसे